बर'नि माखासे पलिटिक्सनि लिडारफोरखौ आल्लाह भगवान इसोराबो फेजेननो हायि दङ। बेबादिनो दिनै बाथ्रा बुङै बुङै जोंनि बर'फोरनि लिडारफोरनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों नै गुबुन हारिनि मिडियाफ्रा। महामूर्ख राकेश ब्रह्म। रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना, एसेबां गिदिर नङा, एसे फिसा। दिनै जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै गुबुन हारिनि निउस मिडियाफ्रा माबादि खौरां बाथ्रा दामो नोंथांमोना बे भिडिअ नायदो आरोना। गोबाङा नुखाबायबो जानो हागौ, गोबाङा नुवाखैबो जानो हागौ आरोना। दिनै जोंनिनो सिगांनि गोदोनि बारग' EM मोन नामा बिथाङा, राकेश ब्रह्म बिथाङा बिधान सभा इलेक्सनाव माखासे बाथ्राफोर बुंदोंमोन आरोना मुसलमानफोरखौ लानानैहाय। दा बे मुसलमानफोरखौ लानानै खोथा बुंनायाव गुबुन एसामिस मिडियाया माबादि बाथ्रा बुंदों दिनै बेनि सायाव, मोजां ना गाज्रि बे निउसआ, बिनि सायाव बानायनाया नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदो। थ' बिदिब्ला मा बुंदों ना गुबुन निउसआ, गुबुन हारिनि निउस मिडियाफ्रा ना बिथां राकेश ब्रह्मखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो बे समावहाय। নেতাৰ ৰং চাওক, আপুনি হাঁহিব নে কান্দিব? মহামূৰ্খ ৰাকেশ ব্ৰহ্ম। মুছলমানৰ ভোট পাবলৈ টুপিৰ ৰাজনীতি, মুছলমানৰ ধৰ্মীয় টুপি পৰিধান কৰি ভোট আহৰণৰ চেষ্টা, UPPL নেতা ৰাকেশ ব্ৰহ্মৰ নিকৃষ্ট ৰাজনীতি, মুছলমান প্ৰীতি দেখুৱাবলৈ গৈ মুছলমানক অপমান, মছলপুৰৰ নীলাজ MCLA ৰাকেশ ব্ৰহ্মৰ নিকৃষ্ট কাণ্ড। এয়া ৰাজনীতি নে অপমান? কিছুমান নেতাৰ চৰিত্ৰ দেখিলে